अन्धग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे समाव जाय अन्धग्रा जोंनि गेजेराव जाय इसोरखौ अनग्रा सिबिग्रा बिथाङा जोंनि गेजेराव गसंनानै दं आरो बिथाङा जोंनि गेजेराव बे फोथायनायनि मोनसे गोगोम जोंखौ फोथायनायनि थाखाय मोनसे टेस्टिमनि होगोन आरो बिथाङा सोर आरो मा नाम आरो बबेनिफ्राय फैदों आं बिथांनियाव सोंग्रोगोन बिनि उनावहाय बिथाङा गावनि टेस्टिमनिखौ गावनि बुंनो गोनांखौ फारि फारि जोंनि गासैनिबो गेजेराव बे खोन्थागोन दा बे समाव आं सोंनो सानदों नोङो मा नाम आरो बबेनि आरो मा धोरोमनि आरो नोङो बेखौ मिथिहोग्रोदो बिनि उनावहाय नों मा होनो सानदों बेखौ आङो नोंनाव सोंनाय जागोन दे जिसुआ बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों आं गिबियाव इसोरखौ हामबाय होनो आरो बेजों लोगोसे नुजाफैनाय जोंनि मानगोनां आदा दैमालु आरो सारियाव नुजाफैनाय आरो बिथां जस इस्लारि आरो गासै गिर्जायाव नुजाफैनाय ख्रिस्ट'नि आंगो लोगो बिदा फंबाय नोंथांमोन जोङो आदाजों आंजों गोदो 95-96 समावनो जों सिनायलायखायो जेब्लानाखि आदाया गोदाव सोराव जानानै फैदोंमोन बे समाव जों सान्थिफुर खाग्राबारियाव बियो आश्रय लाफैदों आरो बिथाङा जोंखौ गोबां टिउसन फोरोंदों गोबां इसोरनि बाथ्राफोर फोरोंदों आरो जों बिथांनिफ्राय गियान मोननानै जों दा इसोरनि खामानिखौ मावनो हानाय जादों दिनैनि आंनि टेस्टिमनि होनो नागिरनाया मोनसे खुब आंनि थाखाय दोरखार गोनां जादों जे आं मालानि समाव आदाखौ लोगो मोननो आं दा गारियाव आं लोगो हमहैनो सानदोंमोन नाथाय आइया जायगायावनो खिगु हासुगु जायो बेनि थाखाय आं नागारलांनो हाया दाबो आङो थांनो गोनां जागोन बेनिखायनो आं दा आदानाव खावलायनानै बे टेस्टिमनिखौ होनो थाखाय बे समाव आं बिनाय जाबाय आच्छा बेनि सिगां आं बुंनो सानदों नोंनि नाम आरो बबे जायगानि आरो नोंनि आइया मा जादों बेखौसो मिथिग्रो बिनि उनाव नोंनि टेस्टिमनिखौ जोंनि गेजेराव गुवारै बेखेवना होनो हागोन जागोन आदा आङो सान्थिफुर खाग्राबारिनि सुभास नार्जारि जेब्लानाखि आं सिगां समावबो आं सनखौ बावबाय आं बे उदालगुरि काथलिक गिर्जायाव आं हाबा जायैनि सिगां फालक मावखांबाय आरो आं गामियाव हाबा जाखानानै आं खेबसे फालक मावनाय जाबाय आंनि आइया पेरालाइस जादों आजिले 4 बोसोर फुरा जाबाय जों गोबां मुलि दाहायबाय नाथाय हामाखै आं हाजासे इसोरनियावबो आं बिबाय थाबाय नाथाय जों गोजानाव जेरावबो बिग्राफोरनाव लांनो हायाखै आरो जों माने आफायाबो फोथायनायाव एसे दुरबलथाजों आरो आइयाबो बिग्राफोरनाव थांनांगौनि खोथाबाथाय थांनो आफुथिल' खालामो बेनि थाखाय जेरावबो बिग्रानाव लानाय जायाखै जायनि थाखाय दासिमबो हामाखै आरो आइया आं कारेक्ट खोथाखौ बुङो ख्रिस्टान जाजेननायनिफ्राय बियो जों बुजि रोंजासेयाव बियो गिर्जा हाबाखै मानोना बै समाव गावसिनि मोदाय खुलुमनायफोरखौनो बियो बावनो हायाखै आरो माखासे समाव बियो हाबदोंब्लाबो एखमबा हाबनाय एखमबा हाबै अखा दामब्रा थाइफ्रिनाय बायदिल' हाबनायमोन नाथाय बे बुरै समाव आइया बेसेबां खस्थ' मोनबोखो आं दा सानदों जे बै समाव बियो इसोरखौ मिथिरोङैनि जानो हागौ बे साजाखौ मोनदों बे थेवबो जिखि जाया मानो इसोरनि होनाय मानसिया सुखुखौल' मोननांगौ बे नङा दुखुखौबो जोङो इसोरा रानना होदों आं बेखौ इसोरनि होनाय दान होननानै आं दा आइखौ जोथोन खालामो आं इसोरनि इस्सा बायदि जाथोंसै बे आरो आदाया आंनिफ्राय जे सिनायथिखौ लानो बिदों आं खोन्थाखाबाय आं सुभास नार्जारि जेब्ला नोंथाङा गोदाव सोराव जानानै फैदों बे समाव नोंथाङा जोंखौ खुब इसोरनि गियान होदों आरो नोंथाङा जोंखौ लानानै रेडिअ सेन्टार टिभि सेन्टार मेथाइबो सोहैदों नाथाय आं बाव उपस्थित जानो हायाखै थेवबो जोंनि लोगोफोरखौ नोंथाङा लानानै रेडिअ टिभियाव बाव मोसाहैनायखौ खालामदों बिनि थाखाय जों आदानि सायाव खुब फोथायनाय दं दा प्रब्लेमा जाहैबाय नोंनि टेस्टिमनि होनाया मा बेखौसो मिथियो आं टेस्टिमनि होनोसै आं बे टेस्टिमनिजों लोगोसे आरो आं एसे सम बिबावोसो सैताना जोंनि न'खर जानायाव माबायदि जेंना खालामो सासे फंबायनाव बुहुद हाबनानै जोंखौ लुसिफार सैताना हुमखि होनायखौ आं एसे खोन्थादेरगोन आरो बिनि थाखाय सम एसे बिनाय जाबाय गिबियाव आं बे बियादै आलफनसानि सोमोन्दै आं टेस्टिमनि होनोसै
आंना बिदा सरना बे उदालगुरि गामियाव बे काथलिक गिर्जागुरियावनो आंनि बिदानि न'आ आंनि बिदा गोबां दाहारजों गेरेबबाय आंबो गेरेबबाय दा आदाया दाहार सुख'ना गावनि हाफोरखौ सिगाङाव फानबाय नाथाय थोआखिसै दा आफानि बाहागोआव 7 बिगा गायग्रा हा दंबावो बे 7 बिगा गायग्रा हाखौ आदाया फाननानै हेफाजाब हरजानो लुबैबाय नाथाय आं बोरै हानो आफायानो दङ आफानि गोसोआ ओरैबायदि अन्थाइ बायदि गोरा बे आफानि गोसोखौ फुरै गोराबा आं बे हाखौ फाननो जेबो पावार गैया बे रोखोम ओरैबायदि सिन्था खालामबाय आदाया बुंहरबाय थायो बिहरबाय थायो माबोरै जाखो फानदो आं जेरैबो उफाय गैला दे अक्ट'बर मासावनो बे जुरि हरदों अक्ट'बर मासनिफ्राय आं बिदियाव बियो डिसेम्बर लास्ट जानायजों आफानि गोसोआ रुइनानै हाखौ फाननो थिनबाय फानदो फिसा नोंसोर बिदा फंबायनि जारलाखौ आं खोब बांद्राय नुबाय आंनो जेबो बाहाग नांला नोंसोरो आंखौ थोजासे अनखायोबा नोंसोर फानदो आरो मा खालामदो आफानि बेबायदि गोसो गुरै जानायखौ मोननानै आङो गोबां मालिकफोर नागिरबाय मालिकफ्रा सङो लानो होनो नाथाय लाया सोरबाया जबान होयो थिग जाया आं ओरैबायदि गोसो बोरबाय इसेबां जासिबाबो रावबो लाया इसे मोजां गायग्रा हा नायफैयो थगायो जबाना एरायो जेब्ला जानुवारि मास सफैबाय नैबे 2025 आङो आदा नोंथांनि रिट्रिटखौ आं बिराद बाहागो लानो आं गोसोआव हामलायनाय फैबाय नाथाय बहा मोननो खाथियाव प्रग्राम गैया जों गामियावबो प्रग्राम लाबोनो रावबो गोहो गैया जाहैबाय माने रायजोआ खौसे जाबाथ' लाबोनो हाया जाहैबाय आङो इउटुबाव नागिरै नोंथांनि आं इउटुब चेनेलाव रिट्रिटखौ मोननानै सप्ता खनसे आं खोनासंबाय थाबाय आं एकदम बक्सफोर दंदेरो आफा बायनाय गुगोल माबाजों ट्रेन्सफार खालामनानै ब्लुटुथ ट्रेन्सफार खालामना हौ हगारनानै आं खोनासंबाय थादों थिग बे समाव आं बे बियादै आलफनसानाव जायनाखि बिदों बे सोखा जानायखौ मोनदों बेबायदि खामानिखौ नुनानै आंबो सानबाय जे एसेबां बिबाय आं इसोरनियाव नाथाय रावबो माहाजोनानो जोंनि हाखौ लाग्रा उजियाखिसै होमबा आंबो बे बियादै आलफनसानाव बिनोसै होननानै बियादै आलफनसानि बे इउटुबाव हगारनाय फेसबुकाव हगारनाय फट' मोसानायखौ आं सेभ खालामनानै लाखिबाय गोसो बोरबाय आङो रावबो माहाजोनानो जोंनि हाखौ लायाबा आं मा खालामबावनो जानो हागौ आंनि बिनाया इसोरनिसिम सहैनो समायला आंबा मा पाप मावखो बबे गोरोन्थिया इसोरनियाव समायाखिसै आं गावखौनो भुल मोनबाय आरो बेनि थाखाय आं बियादै आलफनसानि फट'खौ सेभ खालामना लाखिनानै स्टुडिय'आव फैबाय स्टुडिय'आव आं बुखांनानै ग्लास खहायनानै लांबाय आरो बिदिनि सेराव आं दोनबाय मानो होनबा न'खरनि मानसियाबो आं फोथायदोंबाबो बांसिना फोथायनाय नङा आदा बे सासे सादारन मानसि बे हिसाबै आं साइडआव दोननानै बे बियादैनि खाथियाव बारसे गलाप बिबार आरो फर्बनियाव बारसे आइ मारिनाव बारसे होनानै आं बिबाय जेब्ला बियो सानथामल' जादों जायनो आं जासिखादोंमोन जाय मालिकआ लाला आं लानो हाला होनखादोंमोन फन हरबाय फंबाय नोंसोरो नोंसिनि हाया मिलायाखैबा आं नोंनि हाखौ लानोसै जाबाय हायाबो मोजां दामाव होबाय बेसा 1,07,000 बिगायाव दा बेबायदि होनानै आं दा गोसो खुसि रंजानाय मोनदों आरो आं बियादै आलफनसानि नामाव आं फर्बनो आं 500 रांखौ आं होनाय जाबाय बे आंनि दा बियादैनि थाखाय टेस्टिमनि होनांगौआ बेखिनियाव जोब्बाय आदा आं दा सानो आदा आलफनसा सासे गोथार दिनै नोंथांखौ मदद होनो थाखाय आलफनसाखौ मानसि महराव जोनोम होनानै जेरै फर्बखौ मानसि महराव जोनोम होदों थिग बेबायदिनो नोंथांनि न'आव दिनै आदाखौ हेफाजाब होनो थाखाय बे मानसि महराव नोंनि फिसा महरै सोरजिबाय बेखौ फाप मोनथिनो रोंनायनि सिगांनो इसोरा लानानै थांबाय दा बियादै आलफनसानाव जायानो फोथायनायजों बिदों बेनो गोबां सोखाजादों दा आदानायाव बांसिन फोथायनाया आवगायबोगासिनो दं आं इउटुबाव नायबाय थायो गोबां जायगायानो थोलायलाया बिथांनि न'आ दा आंबो सानो जे आदा बे सासे गोथार आरफ आंनि फोथायनाय अन्दागाफोर जों दा खोनानो मोनबाय जाय फंबाय सुबासआ गावनि बियादै एबा फिसावजो बायदि अननानै गावनि जेंना आरो अलखदफोरनि थाखाय रांखावरिनि एबा न'खरखौ सुंथानो थाखाय रांखावरि गैयैयाव
बिफाननिफ्राय जाय बिफाननि नामाव थानाय हा बेखौ फाननो थाखाय गोबांथार कास्टमारफोर एबा बायग्राफोर नागिरनायावबो गोबां बे गाबै गाबै बिनायावबो दिनै बियो कास्टमारफोरखौ मोनाखै मोनब्लाबो नाथाय फैमाल जादों मानोना बोसोर मिदान दसे दा बायसपावलेनाव इसोरनि बोरासो धोनि खालामो मानोना इसोरनि बोर गैयाब्ला जोंनि साननायफ्रा जोंनि हास्थायनाया मोनसेबो जाया रांखावरि धोन दौलत मोननो लुबैब्लाबो हास्थायब्लाबो जाया दा बेनिखायनो जोंनियाव बिनाया फोरबोनिसिम सहैब्लाबो सोरबा सासेनि बिनायनि गेजेरजों इसोरा खोनासङो नाथाय आं दिनै बुंनो नागिराखै आंनि फिसाजोआ आलफनसा गोथार आंनि फिसाजोआ होग्रा आंनि फिसाजोआ बियो जोंनि थाखाय होग्रा बे नङा नाथाय बे बिसनासो होदों बे फोथायनायखौ लानानै गोबांथार दिनै गुबुन गुबुन दाब दाब जायगायावबो दिनै आलफनसानि मुङै सोरबा हानि गेजेरजों सोरबा बिबारनि गेजेरजों सोरबा आरो गुबुन गुबुन बिनियाव बिसना खावलायनायजों गोबांथार सोमोनांथाव फोरबोनि अननायखौ मोन्दों मानोना बे इसोरनाव बिसना होदों आलफनसाया नाथाय गोथार नङा आंबो बुङाखै आरो बे फंबाया जे बुंदोंब्लाबो बे गावनि फोथायनायजों नाथाय बेखौ दिनै अनदायगाफोर आङो बुंनो हाया दा बेनिखायनो दिनै बे गावनि बियाव दसे बायदि जानाय आलफनसानि बियो इउटुबाव एबा फेसबुकाव नुनाय बे फट'खौ बियो सेभ खालामनानै स्टुडिअ'आव लांनानै बेखौ बुखांनानै आंनिफ्राय ग्लास बायदि दोननानै बे साइडआव दोननानै बिनियाव बिसना खावलायनायाव दिनै बिनि जाय जाफुङै रांखावरि गैयै जाय कास्टमारनि गेजेरजों दिनै बे हाखौ फाननानै गावनि न'खरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे हानाया जाफुंनाया बे इसोरनि गेदेर अननाय आरो आलफनसा फिसायाबो जानांगौ जिसुना बिसना होबाय बेनिखायनो नोंनाव आरोबाव जोबनायाव बुंनो सानो मा नों आलफनसानियाव सानफ्रामबो दिनैसिम बिबाय थायो नामा आलफनसानि सोमोन्दै फंनैसो माबाफोर बुंनांगौ दङब्ला नों बुंनो हागोन दे आं बियो आदा आं जा फोथायबाय आं बे बियादै फिसानि सायाव आं बियो आं सम सम ओरैबायदिबो बियो नानि नोंनि बाबा माबिमोननि थाखायबो बिना हो इसोरनि खामानिखौ फुवारनायाव गोबां हेफाजाब मोननाय बायदि आरो नोंनि बाबानि सायाव गोबां जेंनाफोर फैनायफ्रा जानगारनाय बायदि बे बिनायखौ बियो आरो समनि गेजेराव आं बियादै आलफनसानि थाखाय सुस्रांग्रा हराव थानाय जिउफोरनि थाखायबो आं बिना होयो जोबोर रंजाथाव दा बेनिखायनो जोंनि गेजेराव जाय फंबाय सुभाषआ बे आलफनसानियाव बिसनायनि गेजेरजों गावनि न'खरनि जेंनाखौ सुस्रांनायखौ मोनबाय आरो बेबायदिनो गोबांथार जोंनि गेजेराव गोबां जेंनाफोर दङ बेनिखायनो नोंथांमोनाबो बे आलफनसानो बिसना खावलायनो हागोन आरो बिदिनो आलफनसानि थाखायबो नोंथांमोना गाव गावनि बिनायफ्राव बियो जोबनाय गेजेरनिखौ जायगा मोनो बेनि थाखाय बे बिनानै होनो हागोन खेबसेबाव जों बिथांनि थाखाय गोबारै आखाइ खबदो गासै रायजो राजाफोर नोंसोर गासैखौबो हामबाय होबाय बे समाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनै आङो नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो फंबायनि गेजेरजों गोजोननायखौ लानानै बाहाय फोजोबबाय गोजोन्थों दे हामबायसै